बोसोर साल रंबाय नों खाटका साहर दिनै म जे तिरिं नते आसक तंथगै नों जे एरेन्ज खायमान 8 तारिख नि होते माने डिसेम्बर 8 तारिख नि होते सामुं सेंजाखा ओंखाय तिनिसु पॉइंट सामुं तांलाइन तंख नरं निजे नुखनै कयां गारिं केबो तांगि तंख यां म गारिं नै एका म खाना जतन म बेरिकेड दिजा गयने म जतन बेरिकेड दिखने ओ बीआईपी जे को यां टेप मा हाबला एका काय खा खलायो जों खाना फुड फेस्टिवल नागेनो तीनटानि परेखान जों कमप्लीट नै खाना ट्रास्ट हेफाजाब गयने जत लाइट हर ताबुं जतन लाइट हेफाजाब गयखा स्पेशल जों उरो गेंग कारेन्ट हेफाजाब कटाल खायो तर 20 kVA अब जनरेटर बसंगर तुबनानि बागै जों नाय तंगो इनका काय 10 kVA माखाय किन्तु 20 मायाखो अब नाय तुगै तंगो इनका काय और स्पेशल बाबे गवर्नर नि उ जे नक थांजमन अब बनर किसा नायने दि बुतिके तांखा बि सिक्युरिटी रो बुतिके तन्ने नाब्र जों अब जतन अरेन्ज खायदे बोसोर कैपेसिटी बानो सारर बरर चाकनो बोसोर अरेन्ज तो लोकरंनि न प्राय 50 हयते 1 लाख जरातिले संगर कोइ माना ना हाइमा तंग गेदरिंग खाइमाना संनाय एकाय सिनियर सिटिजन नंनि बागै यां और चेयर तंगनाय यां गो तंगनाय और जे बिभिन्न चिनि जदा डिक्टेटरिस बर फाइनाय बरं बागार गारिं साका बंग व्यवस्था खाइजाक बैचा एका और का मिनिस्टर न आसुक रिजाना ओ गारिं म खासु तो गवर्नर नि बागै तांजाखा ल फाइनाय तामा मबाइल म ताबुनि दिबा 1 बोसोर सिम दङ म 2 बोसोर दंखा आपने कोनो कॉम्प्लेन एखाने बानायता पारबेन তারা এখানে বসবেন আর কি আর পিছনে ইয়ে থাকবো যে স্ক্রিন ইয়েটা থাকবো পিছনেটা স্ক্রিন ইয়েটা থাকবো বড়টা ধরবো আমরা ইয়ে করতে পারি এখানে আমাদের ট্র্যাডিশনাল যেটা এবার এক্সিবিশন হইতেছে আমাদের স্যার আজকে মূলত কি কারণে এখানে প্রেস মিট হচ্ছে ফিশিং ক্লাইনাই আথাই বাড়িও 1434 বিসি কতালো লামসংন বাগৈ ট্রিং ফেস্টিভ্যাল হাইনা থাং দङ इंगे अब 20 तारिख फुड फेस्टिवल नि बिसिंतै तै 21 तारिख कताल बिसिनो लामसमन बिसिंतै अ तेरनो जों पालायलायनाय इंगे आबन बागै दाबो हहम ददम खायै अब सलि दङ सामुं एवं समस्त त्रिपुराबासिनो हाबाय कयनाय चिनो ट्रिं बिसिओ फाइ मानजा फायनान बागै चिनि त्रिपुरा सारावनि हुकुमु मुकुमु एवं कालचार न गोसां आगोख्लांनान बागै अब कायसा लाइबुमा उंगुइ बासानाय आबन बागैनो प्रिंट मीडिया रंग बसं हामबाया पर नरकसिनि कसार मुंनो त्रिपुरा राज्यनि जागा जागाव पिसारनान बागै ओंखाय दाबो आब्रतयै सिनि ट्रिं कमिटिनि चेयरमैन 24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सिनि बरंगनां एमएलए मोसां रनजित देबबर्मा अखे थाइ साइखनाय ब्लेके हामबाय जों चिनि कन्वेनर नि बखके नर खोनाखाना जों रामचंद्रघाट जों सेलिब्रेशन कमिटी वानसुक लाइका कतर खाय ताकलाय सिनि त्रिपुरा हास्तेव कायसा रामचंद्रघाट आमचायो जों कायसा अंक ट्रिं फेस्टिवल खायनाय मंखा 1434 ट्रिं एबा ताकलायनि अ बिसिनो तयै गोबांमा बरक गोबांमा कक साइ दंगो अमा 35 दाउनो अबनोबो जों किसे क्लियर खाय सानानै नंनो नायो अमंखा 1434 सुंनाय ताई 9 दिन नि परे खायनो 1 तारिख जानुवारि खाय 1435 सुंनाय गे आबोनि बागैनो जोंमो 1434 खायनो रिं जों पालायना थांगै दंगो गेता कायसा ककखा जों जे अत्रिं सेलिब्रेशन म जों कोनो राजनैतिक पार्टिया कोनो राजनैतिक दल बायबो जों मनो अंक खाया
tamni hingka kai mo chung kaisa social organization ni madhyame Ramchandra Tring Celebration Committee mung pharui जों अमनो ताक्लाय पालायनानै बागै थाङै दंगो इनका आबोनि बागै आं नरनो सानानि मुसुंगो जे गोबांमा बरक सोंगो जे अमो कि राजनैतिक दल बायदा अत्रिं सेलिब्रेशन खाइजाक दं ना तामो और तिनि नरक नुखाना और जारा तिन तंनाय बरक विभिन्न भाबे सोशल वर्कार बा सामाजिक विभिन्न इनको गदालजाक इनका काय जों और ताक्लाय ता कायसा सबसे इनको चिनि इनको इनका काय जों चिनि कमिटि सिद्धांत नाखा जों पाब्लिक कुनो कालेक्शन खालाया कुनो गभर्नमेंट कर्मचारी थानबो जों रां थुमिया अमखा चिनिंको इंगाते कायसांखा जों आमसाइनि जत्त क्लाब रक बाय जों कक सालायका अरनि सोशल वर्कर बाय कक सालायका इंगा कामिनि लुकरक बाय जों कक सालायका ताकलाय चिनि अत्रिं बिसिकताल माने चिनि आथाइबारि आमसायो कुनो और चुवाक जुवारक और फालायबो मांगला मुथुंबो मांगला अमखा पुरा सिद्धांत अबनि बागै नायमु थांरकनो जों जा नांमाने अब इतिमध्ये नंको खायका इंगाते कायसा चिनि आथाइबारिनि जों कायसा प्राउड के छानाय तिनि आं गभर्नर बर मालायका चिनी ताकू इंजीनियर सुमन देवबर्मा बतंगो गवर्नर जोंनो कग्रिखा ब फाइसिनाय चिनि और के टाइम ब जरा फाइनाय बाबो जोंनो जानंनाय जानंमान परेनो जों सायको साखलाय उनाय जे गवर्नर कयता समय सफायनाय इनका के और नॉर्थ ईस्ट काउंसिल नि जे मीटिंग सलि तमने बिनि दुइता नि दिगनो 21 तारिख पाइथानाय आबन परेनो ब सिदुल कयता समय फाइनाय आबो ब साखलायनाय एवं ब अब जोंनो तिनिनो बिनि और जखन गवर्नर हाउस थांगो बाबो जोंनो क्लियर के साइरका आं फाइसिनाय गताय चिनी बुबागरा बब साका ब चिनी और चीफ गेस्ट संगे फाइनाय इनका ब आं बै कक सालायका के बुबागर तिनि फाइ दंगो इनका बनबो सारिको थांगे बब मालायनाय मालाय बब कक सालायनाय इनका बुबागरा तै खरकसा चिनी नॉर्थ ईस्ट नि खरकसा आं मुंगनंनो मुं सायाको चीफ मिनिस्टर ब और फाइनाय बुबागरा साका बनबो तुइ फाइनाय इनका बनबो जों फाइनाय लामसंना बागै जों बेलायखानो खातंलायजाक अबनो कारिबो चिनी हास्तेनि गोबांमा बरम गोनां मिनिस्टर बरक और फाइनाय एमएलए फाइनाय ईएम फाइनाय तै गोबांमा चिनी जरा ऑफिशियली जरा गतंनाय फाइनाय मुसुंनाय बरनो फाइ अबर बर फाइनाय चिनी खय डिस्ट्रिक्ट नि डीएम फाइनाय एसडीएम फाइनाय कै चिनी पद्मबिलनि इनको वीडियो फाइनाय और टीएसएल 6 बेटालियन नि कमांडेंट फाइनाय मिया बबाय थाङै मालायका बब बेलायका हामजाका गमति हायके गोबांमा जेमन आगरतला सेक्रेटारिएट नि अरनि निनि सेक्रेटारि रक बर फाइनाय अमति खाय जोंनो गोबांमा कग्रिखा बर फाइनायनि बागै इनका गोबांमा इंजीनियर चीफ इंजीनियर टेका सुरखाय गोबांमा इंजीनियर बर फाइनायनि कक दंगो अमति हायके गोबांमा माने सोसाइटिनि तेबो गोबांमा बरक और फाइनाय इनका आबनो खाखलायो जों जे और माने काहामखायनो अ जे ट्रिं फेस्टिवल न जों तेबो लुकुरंग बसकांगो तलां खाना बागै सराय खायना बागै जों और लाइव टेलिकास्ट खायनाय लाइव टेलिकास्ट खायनाय अबंखा चिनि खरां दंग टीवी सोरां जाति तै मुखथां टीवी बरक अमनो ते लाइव टेलिकास्ट खालायनाय तर बेता अनल जारसिन और मीडिया यूट्यूबर तनाय बरक बर अमनो टेलिकास्ट खायनाय बरक नबो जों फाति रिजाक बर फायनाय इनका आबोनि बागै जों ब्लेखे खातुंगो दंगो चिनि रामचंद्र घाटनि लुकुरक ब्लेखे खातुंजाक जों 21 तारिख बिलाय हददम पंथट खायलाय उनखा गेता कायसा नरक खनाखै ब्लेखे न हामजाक बैनाय जे चिनि अरुणाचल प्रदेशनि जत्तनि रिसाबना करं जे जेलि काय तामान ब फायनाय और इनका काय बनकारी ब चिनि पारमिता रियां संग्रह इनका काय पारमिता न कारि ताय स्वर्गश्री संग्रह फायनाय इनका काय सिकां संग्रह फायनाय कक दंगो इनका शर्मिली संनि ग्रुप डांस और फायनाय दंगो खाथांसा इनका अमति हायकाय चिनि खुमुलुंगनि जे ट्रेडिशनल इनका जे मोसानाय इनका जे चिनि मामिता गोरिया मोसानाय बर फायनाय कक दंगो इनका आबो बैनो जों खाख्लायो ब्लायखेन नायथाव गुंगानो चिनि ताक्लानि ट्रिं इनका गेताय जों अमनबो जों साना नायो जे ताक्लाय जेहेतु सारा त्रिपुरा न स्टेट लेवल मीटिंग को खालिया ट्रिं खालिया इनका आबोनि बागै न नोंको फायनाय तामिनानि बागै सिनि ओ जे मूवमेंट फॉर कक बरकनि बरनो जों फातेरिका बर फायनाय इनका अबका 21 तारिखनि सिनि प्रोग्राम 20 तारिख हंकाय सिनि और फूड फेस्टिवल लुंगनाय सारिं सिमा दिनो बा कल्चरल प्रोग्राम दंगो और सिनि लोकल निको बायखाय जों बेलायका हदन खायै आबनो खायना फूड फेस्टिवल इनका काय आ दिनो ब जत्त मीडिया रनो जों माननांगन बागै जों खायका और गोबांमा डिपार्टमेंट जों सुबाखा इनका काय जत्तनि बागै न जों और उस्तल खायतनिका और फायर सर्विस नि व्यवस्था खायजाका और मेडिकल नि व्यवस्था खायजाका और कारेन्ट न जों स्पेशल बेखाय लाइन ना जाखा इनका जत्त किसु न नरंग नुक टंखाना जे चिनि ताबुक जरा कंप्लीट दिनखो खाना जों 3:30 नि परे खायसि मोटामोटी कंप्लीट नुगाने जों खाखलायका।